मिथिसारगोन बागुरुम्बाखौ आरो बर' हारिनि बाथ्राखौ। दा नंखायनो बे हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय सोरनो फैसा लांदोंमोन न'आव, आं थांदोंमोन खामानियाव। बेनि उनाव बिसिया फैसाखौ लानानै थांबाय, 9 बाजियाव न'निफ्राय ओंखारलांबाय। एसटिया खहा जाया होननाय बाथ्रा गैया, बिसोरनो होब्लानो जोंहा बर' थुनलाइ आफादा मोनसे गोख्रों थांखि लानाय जों खौरां बा ससियेल मिडियानि गेजेरजों मोननाय जादों आरो बिथां नीलकान्त साराहाय बेनि सायाव फारि फारि फोरमायलांदों मा मा थांखि लानाय जाखो। नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन बा बुजिनानै लानो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नाय, नङाब्ला जेबो हमनो हानाय नङा। आरो बेराफारसेथिं बिथां प्रमद बर' सार, बारग' सिएम अफ बिटिसि ना, बिथाङाहाय दिनै गुवाहाटियाव जे फैगौ 17 जानुवारियाव जोंहा मोनसे जोंनि बर' हारिनि मोनसे गोग्गाथाव जि हाबाफारि बागुरुम्बा मोसानाय, बेयावहाय दिनैहाय नुजाथिनानै खायसे खोथा मख'नाय प्रेस मिटनि बा खौरां गेजेरजों नुनाय जादों। नोंथांमोना नायनानै लानो हागोन बिथाङा मा खोथा फोरमायदों। आरो लोगोसे बेयाव मोनसे लाजिनांथाव खौरां बा खायसे बेराफारसेथिं बा खायसे एंगोलजों नायोबा मोनसे दुखुनांथावबो, सासे आइजो गुबुन हौवाजों खारनाय मोनसे जाथाय बाक्सा जिल्लानि बागमारा होननाय जायगायावहाय। नोंथांमोना नायना ला बिथाङा मा फोरमायदों, जायबा खारदों बिनि फिसायाहाय। भिडिअखौ जोबजासिम नाय। जोङो एसटि, जायनाखि मोनद' हारिफ्रा एसटि बिबाय थादों, बेखौ जोङो खुनु पयधे माने होआ होननानै जों थांखि लादों। बेवहाय एसटिया खहा जाया होननाय बाथ्रा गैया, बिसोरनो होब्लानो जोंहा खहा जागोन, बेखौ नुहुरनानै जोङो बे थांखिखौ लादों। बेजों लोगोसे जोंनि मोनसे थांखिया जाबाय जे दिनैनि दिनाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा ओरैबायदि माखासे खामानि मावदों आसामाव, जाय खामानिया बिथाङा उन जोलैनि थाखाय नोजोर होनानै खामानि मावदों। जेरैहाय जायफ्रानाखि इलिगेलि फैनानै हा लादोंमोन, गोदो सरखारि हाखौ लादोंमोन, दिनै बिथाङा बेखौ होखारबाय थादों। आरो बे होखारनाया जोंना बिटिसि आवबो जानांगौ, मानोना दिनैनि दिनाव बिटिसि आवबो बेबायदि गोबां सुबुं दङ। जोङो राजखान्थि बिथिंखौल' नायबा जाया, जोंहा जोंनि इयुन जोलैनि खोथाखौ जों साननांगोन। बेखायनो जों दिनै सरखारखौ स्पस्थ'भाबै बुंगोन, आसाम सरखारखौ जों दिनै खावलायगोन, मानिजाथाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जों खावलायगोन जे आसामाव जानाय इभिकसना जोंनावबो जानांगौ। नाथाय नैबे बाथ्रायाखौ बिथाङा नोजोर होनांगोन, जाहाथे आसामाव थानाय जोंनि थागिबि बर' फिसाफ्रा खुनु जायगायाव होखारजाया, मानोना जोंहा बेवहाय थानो हानायनि मोनथाय दङ। थिग बेजों लोगोसे जोंहा माने जोंनि जेनाखि सरखारि जायै फरायसालिफोर दङ, एलपि, एमइ, जोंहा हाइ स्कुल दङ, सिनियर सेकेन्डारि दङ, कलेज दङ। बेनि बेलायाव जों मिथिदों जे आथिखालनि बिटिसि गभर्नमेन्टआ मोनसे गोदान आयेन बानायदों। बिथांमोना बे बानायनायनि गेजेरजों जाहाथे गासैबो फरायसालिया थांजोबो, काउन्सिलाइज जायो ना मा जायो जों मिथिया, नाथाय गासैबो फरायसालिफ्रा, गासैबो कलेजफ्रा थांजोबनांगौ, बेखौ जोङो हास्थायदों आरो बेनि सोमोन्दै जों थांखि लादों। बेजों लोगोसे जोंहा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव थानाय जायनाखि एरियाया जोंहा 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय बिटिआर गोरोबथाजों हाबदोंमोन, दा बेवहाय जों खोनानो मोन्दों, आथिखालनि आइएएस खौनो होन बा डिअफ्रानो होन, बिथांमोना बुंनो नागिरदों जाहैबाय जे बै ओनसोलनि फरायसालिखौ जों लानो हाया। नाथाय जों खावलायगोन, बे बिथिङावबो जों आथिखालनि बिटिसि सरकारा बा जोंनि मानिजाथाव बिटिसिनि गाहाय आरो लोगोसे जोंहा सोलोंथाइ बिफाननि इएम बिथाङा बे बेलायाव माखासे दायथ' दङ होननानै जों सानदों, बिथाङा बे खामानिखौ 2022 मायथाइयावनो सानजेननाय जादोंमोन, नाथाय दिनै 2026 मायथाइयाव बेखौ दिन्थिफुंनाय हाबाफारिया जाफुंनो थांगासिनो दङ। बागुरुम्बाया जों बयबो मिथिनाय बादिब्ला बयनिख्रुइ गोजामसिन मोनसे डेन्स फर्म। बियो बर'फोरनि ट्रेडिसनेल ट्रेडिसनजों लोब्बा थानाय आरो गोदो गोदायनिफ्रायनो बागुरुम्बाखौ बर'फ्रा मोसाबोदों आरो बेवहाय बर'फोर रायजो जानाय गुबुन गुबुन आयदाफ्रा बेवहाय हाबनानै दङ। धोरोम सिबिनायनिफ्राय लानानै गुबुन गुबुन हाबाफारिफ्राव बागुरुम्बाखौ मोसाबोनाय जादों। आलासि बरायनायनिफ्राय लानानै जोंनि बिभिन्न समाव जोंनि हारिमुखौ फोथांना दोननो थाखाय जों बागुरुम्बाखौनो बिथा खालामनानै बर' हारिया हारिमुनि गुबुन गुबुन खामानिखौ मावबोदों। दा दिनैनि समाव बेखौ बेवहाय दिन्थिफुंनाय लोगो लोगोनो, जुदिअबा आगोलाव सा सानजा भारत एबा भारत हादोराव बा मुलुगनि गुबुन गुबुन हादोरनि जायफ्रा हारिमुनि बिथिङाव खामानि मावग्रा, लिरग्रा, रिसार्च खालामग्रा बिथांफोराल' मिथियोमोनब्लाबो, बे पारफरमेन्सखौ खालामनायनि उनाव बेखौ सारा मुलुगावनो जोबोद गेबेङै मिथिसारगोन बागुरुम्बाखौ आरो बर' हारिनि बाथ्राखौ। दा नंखायनो बे हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथां, लोगोसे कालसारेल मिनिस्टार बिथांमोनखौ आं साबायखर बावदों। आरो लोगोसे जायफ्रा दिनै हारिमु आफादनिफ्राय। जोंहा बाथौ धोरोमारि गौथुमनिफ्राय लानानै बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद बयबो बेवहाय बाहागो लानानै जाफुंसार होनाय हाबा मावदों। बिथांमोननोबो आं साबायखर बावदों। आरो जायफ्रा दिनैनिफ्राय जोबजासे बे मोसानायाव बाहागो लागोन, बिथांमोनहा जाहाथे मोजां सावस्रि आरो मोजां गोसो लानानै जोबजासे थानो हायो, बिनि थाखाय बोराइ बाथौ आफा अबंलावरिनि खाथियाव आं आर'ज गाबदों। गाहाय मन्त्रि बिथाङा बाहागो लागोन। गाहाय मन्थ्रि बिथाङा बाहागो लागोन। बिथांखौबो जोङो गोसो गोरबोजों बरायदों आरो बिथांनि नुजाथिनायाव एबा बिथांनि प्रेजेन्सआव बे पारफरमेन्सआ जागोन। आरो लोगो लोगोनो गुथे मुलुगनि मानसिफ्रानो बेखौ, सारा मुलुगनि मानसिफ्रानो बेखौ नुनो मोनगोन। आरो जोंनि हारिमुवा मुलुगाव गेवसारनायाव बियो जोबोद मोजां मोनसे माइल खुन्थि हिसाबै बेयो गायसनजागोन। गिनिस बुक वर्ल्ड रेकर्ड बानायनाय। बेखौ बेवहाय जायाखिसै, इयुनाव हयथ' नाजाफिननांगोन। बर' आफाद बा जोंनि सरकार बयबो लोगो नांनानै नाजाफिननांगोन जे उनाव जाहाथे मोजाङैनो गिनिस रेकर्डनि थाखाय बेखौ। खुलुमबाय, आंनि मुङा प्रान्जय बसुमतारी। आं बाक्सा डिस्ट्रिक्टनि। आंनि गामियानो जाबाय बागमारा, पस्ट अफिस रुपहि। आंहा मैया 11 थारिखआव मोनसे जाथाय जालांदों। आं बिसिखौ गारि फाइनान्स होनो फैसा लांदोंमोन न'आव। आं थांदोंमोन खामानियाव। बेनि उनाव बिसिया फैसाखौ लानानै थांबाय। 9 बाजियाव न'निफ्राय ओंखारलांबाय। बेनि उनाव बियो न'आव न' फारसे नुजाफैयासै। बेयाव आं खामानि मावनानै मोनाबोबाय। बेयाव न' फारसे नायबा बिसिया गैया। बेनि उनाव आंनि गथ'आ गाबबाय दं। बे गथ'नि बैसोआ जाहैबाय 2.5 बोसोर। बेयाव गाबै गाबै हरसे गाबबाय, गाबनानै आरो सोरांनाबो गाबबावबाय। अब्ला आं फन थुनो सानबाय। फन थुयैसो थुयै सुइस अफ। दा बहा थाखो आं मिथिला। फनाथ' आं खालामगासिनो, खालि सुइस अफ, खालि सुइस अफ। बेलेग मानसिनाव कल खालामनानै गाव बुंहरबाय, लखिमपुर साइडजों आं फैबाय। बेनि उनाव आं सानखाबाय, सोरबा हौवाजों खारफालांदो। बेनि उनाव आं सानबाय जे न'खरनि मानसिफोरनोबो खिथाबाय, ओरै थोरै जाबाय। आं बिदिनो हरावबो हरसे सानबाय। नै दिनै 12 थारिख जाबाय। 12 थारिखआवबो सानबाय। सानै सानै दिनैसिम आं ससियेल मिडियायाव ओंखारनो लागा जाबाय। मानो होनबा सानबाबो सानख'नो हायिनि थाखाय ससियेल मिडियायाव ओंखारनांगौ जाबाय। सोरबा नुदोंबा खोन्थाहरनाय। दा बे मानसिखौ जेरावखि जाया नुयो, हमनानै दोन। जोंहानि न'खरनि मानसिफोराबो नागिरगासिनो। आरो बिनि, आंनि बिसिनि नामा जाहैबाय संगिता बसुमतारी, गामि हासरा। बिनि बिफानि नामा जाहैबाय आफोन। बिनि बिफायाबो फाग्ला बायदि जाबाय दं नागिरनानै गावनि फिसाजोखौ। दा बिखौ जेरावखि जाया नुबानो हमनानै दोन। जों न'खरनिफ्राय थांनो थाखाय राजि जाना दं। आरो बेयाव गाहायाव कन्टेक्ट नाम्बार होनाय जागोन। जों जि खालामनांगौ बेखौ न'खरनि आरो गामिनि रायजोफोरा बेखौ बेब'स्था लासिगोन। दा जेरावखि जाया मोनो, रायजोफोरा हमना दोनबानो जाबाय बे ससियेल मिडियायाव। नोंथांमोना जुदि नैबे भिडिअखौ जोबजासिम नायदोंबा बुजिबायानो जानांगौ जे बिथां नीलकान्त गयारि सारा मा खोथा फोरमायलांखो, मा मा बुंलांखो, जे गोबां मोनसे इम्परटेन्ट खोथा बिथाङा फोरमायलांबाय बा बुंलांबाय, जे मोनद' हारि ST जे दाबि खालामबाय थादों बेखौ लानानै आरो लोगोसे इभिकसनखौ लानानै बिथांमोनाहाय गोख्रों थांखि दानाय जों नैबे खौरां बा ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों। आरो नोंथांमोनाबो भिडिअखौ नायनानै एसेबाबो बुजि मोनबाय जानांगौ। आरो थिग बेराफारसेथिं बिथां प्रमद बर' सार, जे बिटिसिनि बारग' सिएम, बिथाङाहाय जे दिनैहाय गुवाहाटियावहाय जे बागुरुम्बा, जोंनि मोनसे बर' हारिनि मोनसे गोग्गाथाव जे हाबाफारि लानाय जादों गुवाहाटियावहाय, 17 जानुवारियावहाय बे हाबाफारिया जागोन। आरो बेयावहाय बिथां नरेन्द्र मदि सार बिथाङाबो नुजाथिफैगोन होनना बिथाङा खावलायनाय जों नुनो मोनो। आरो लोगोसे बिथाङा जि माने गोजाम जे जोंनि बागुरुम्बा मोसानायनि बागै बा जोंनि जे मोनसे ट्रेडिसनेल, जोंनि मोनसे हारिमु कालसार, बेखौ लानानै खायसे खोथा बुंनाय जों नुनो मोन्दों। नोंथांमोनाबो नैबे भिडिअनि गेजेरजों निस्सय नुदों जानांगौ। आरो लोगोसे बेखिनियावनो मोनसे खौराङा नैबे जाहैबाय जे बागमारायावहाय जे सासे गथ' गोनां आइजो खारनाय बा गुबुन हौवाजों थांनाय, बेयावहाय बिथाङा जे खोथा फोरमायलांबाय, जे बिनि जे फिसाय जे खोथा फोरमायलांबाय, माने गारि फाइनेन्स होनो थाखाय फैसा होलांदोंमोन होनदों। आरो बेयावनो बेखौ लाना खारनाय बायसा बिथांनि जि बुंनाय, नोंथांमोना निस्सय भिडिअखौ नायदोंबा बुजिदोंआनो जानांगौ। आरो बिथांमोनहाय सासे गथ'बो दं होननानै फोरमायनाय जों नुनो मोनो। खिन्थु बिथांनि जि एक्सप्रेसन, जे भिडिअ ससियेल मिडियाआव होदों बिथाङाहाय, बेयाव माने एक्सप्रेसना खायसे एंगोलजों नायोबा नोंथांमोना निस्सय नुदों जानांगौ। आं बेनि सायाव जेबो कमेन्ट होला बा बुंला। नोंथांमोना निस्सय भिडिअखौ नुदोंबा बुजिदों जानांगौ। नेक्स्ट आपडेटनि सायाव फिन लोगो मोनलायसिगोन। आं भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला। भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालामना, शेयार खालामना हो। बेनिफ्राय।